खुलुमबाय लोगोफोर दा बेनि खोथाखौनो गथ'मा खागौ हमना लाखिनालानो हाग्रायाव नुखुमाना दोनदों बेनिखायनो बेनि थाखाय आंनि थि खालामनाय जाबाय आरो आङो दखानदारखौ नोंखोर मिथियासैथ' गथ' मानसि हमना लांखिनानै गथ'माखौ हमना लांखिनायनि थाखाय बेबायदि खालामना लामा लामा ओंखारथिंबायखानाया ओंखारबावदों दखानदार फैबावदों जोंनि थाखाय जों जायगायावनो जायगा फिल लाखि सादुलगुरियाव फैदोंमोन मानसि लाग्राफोरखौ गथ' मानसि आखाइ खाथि खालामना जाबाय नोंनि बिदलखौ लाखि खालामनानै दैथि खालामनानै नोंनिफ्रायनो बेनिखायनो खामानिया केलाब जानो हायो जायफोरनि थाखाय गथ'माखा हमना लांखिनानै थाखाय दिनैनो गेजेर मानसिखौ हमना लांखिनाय जालायबाय गथ' मानसि गोरलै हाग्रायाव गखुमाना दोननानै मुलि जानानै हाथाइजों मोथोम होदोंमोन मिथिबाय मोसा जाग्राफोरजों अनना खाथि खालामनानै फोरमायदों रायथि खालामनानै जानो हागौ मिथिदों आं नुदोंमोन माने गथ' माखाया गथ' मानसिफोरा दखानदारजोंनो थगायजानानै लांखुमानानै जादोंमोनबा आरो अब्लासो जोंनि थाखाय गोराव मोनदोंमोन मिथिबाय गथ' माखाखौ हमना लांखिनानै हाग्रायाव नुखुमादोंमोन मानो রেখেছি ভালো করে দেখুন মেডিসিন অনেক কিছু রেখেছি যা যা প্রয়োজন হয় সব কিছু রাখা ব্যাগের ভিতরে চারিদিকে होनदोंमोन माने बाख्राया होनदों माने दखानदार हमना लांखिनानै जोंनि थाखाय गेजेराव होननानै आं लामा लामा ओंखारना होननानै बेखौनो होनदों आं बेनिखायनो जोंनि थाखाय दखानदार होननानै मानसिफोरा थालिरगुरियाव फैदों होननानै गथ' माखाखौ हमना लांखिनानै हाग्रायाव नुखुमानायदोंमोन मिथिबाय बायदि होनदों माने नोंखोर आङो बिमा बिफाया मानो नायनो हाखाराखै आं हख्रा होननानै नोंखोर फाग्ला बायदि मोनाखैब्ला फाग्ला दखानदार फैदों मिथिदो आं नोंनिफ्रायनि थाखाय होननानै बाख्राया होनना लाखादों मिथिबाय गथ' माखाखौ गोनो दुखुमादो होननानै हमबाय दखानदार मानसि खाब्रै खाबा मानसि फैदों दखरा दानग्रा थाखाय जों गेदेर मानसि फैनानै हमना लाखिनो थाखाय जानो हागौ आं होनबाय दै लामा ओंखारना दै एबारनिफ्राय नोंनि थाखायखौ आङो होनदों माने दखानदार फैदों होननानै नोंनि बुजियाब्ला नोंखौनो नुथाराखै माने आं नुदों माने बिथाया बाना दङ मिथिबाय नोंनिफ्राय खोमावदोंब्लाबो नायना लाबानो जानो हागोन मिथिबाय नोंखोर गथ' माखाखौ ओंखारनो नाङा लामाफोराव आंनिफ्राय होनदों मानो दखानदार फैदों होननानै लामाफोराव नोंखोरजों नायदोंनो